बे समाव नोंथांमोननो टाउन सहराव ई-रिक्शा सालायनायखौ लानानै मोनसे खौरां लाबोनो नाजादों। नंगौ, बे समाव ई-रिक्शा सालायगिरि नोंथांमोननि थाखाय मोनसे गेदेर खौरां। आथिखालाव नखर सालायनो, गथ' गथायखौ फरायहोनो थाखाय रां खामायनाय लामाया ई-रिक्शा सालायनायाबो मोनसे। आरो जेरैबायदि ई-रिक्शा जाबाय टाउन सहरफोराव ई-रिक्शानि थाखाय आथिं होनोबो जायगा मोनै जाबाय। थिग बेबायदिनो सरकाराबो ई-रिक्शा सालायगिरि बिथांमोननि थाखाय मोनसे खान्थि खानानै होनाय जादों आरो बे नेमखान्थिखौ बङाइगाव जिल्लायाव हान्थामेला बिफाना खानानै होनाय जाबाय। हान्थामेला बिफाना फोरमायनाय जादों दि राजा लामायाव बेबारनिफ्राय सालायनो हानाय नंला ई-रिक्शा। आरो सोरबा जुदि ई-रिक्शा सालायगिरिया नेशनेल हाइवे एबा राजा लामायाव ई-रिक्शा सालायो अब्लानिया हान्थामेला बिफाना बिनि सायाव राहा लानाय जागोन एबा जुरिमाना खालामनाय जागोन। बे समाव ई-रिक्शा सालायगिरि बिथांमोननि थाखाय मोनसे गेदेर नेमखान्थि फोसावना होनाय जादों। हान्थामेला बिफाननिफ्राय बे समाव मोनसे गोदान नेमखान्थि फोसावना होनाय जादों आरो बेनो जाबाय राजा लामा एबा नेशनेल हाइवेआव ई-रिक्शा सालायोबा बेनि सायाव राहा लानाय जासिगोन। आरो बे नेमखान्थिखौ बङाइगाव हान्थामेला बिफाना फोसावनानै होनाय जादों। बे समाव बेखौ मख'नो गोनांदि जुदि गामि ओनसोलनि लामाजों राजा लामा फोनांजाब थायोब्लासो राजा लामायाव सालायनो हासिगोन ई-रिक्शा। नाथाय राजा लामायाव थोंजों ई-रिक्शा सालायनो हानाय नंला। जुदि सोरबाफोर ई-रिक्शा सालायनाय समाव जाब्रबथाय जायो अब्लानिया ई-रिक्शा बिगोमानि सायाव गोरा राहा लानाय जासिगोन। सेरफांगुरि बाजार श'रुमआ क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमआ 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमआ लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमआ आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एस्युड गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158726656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।